yang te lama pun gari pai memano no kaisa china kan joto borondo o lama to je kun wadi ba kan ke gari pai chimai chomo no kari hai me chame rugi je kun banja sem ke gari phamia ai mor echulin jora kasime no mane aja jora ke balai je wai te kun tlang ma thang wa tang samana o lama no ro nai ni media no sana yang no ro tola kisa phung nai ni kan choi yang wadi ba wadi ba kan no ri kasle wi gari thani ma ya wa to kun to jasa mo tung kami media patron sana yang kisi kamera saya dia saya tu yang mana ni yang makasih pun lama thana ni gari thana ini lama keri asal wadi kisi saya dalam kisi kira-kira wakana gari thani maya hingga tadi kasih yang pun yang itu musim meter 100 meter 200 meter hai lama itu yang kisah mana keri hingga itu yang banyak thana kata itu konsumsi tadi 10 kilometer hai marthana na ke sini moni thakor je lama problem जोंथ' अनेक समायाव हर साल अनेक रोगि हामी आसायांखौ जों हस्पिटालाव थानांगौ यांखा हस्पिटालाव थानाखौ जों प्राय जे लामा सामा जरते जों बालैसिमा थांबाय बेखौ लामानि बागै जों अनेक बोसोर जों दाबि खालायखिया जे 25 बोसोर एकटाना सरकार साइथाखा के बर' खालायनाय नि सावाव के अबनि बागै बर' कुनु नजर गैया आबाहायता के ताव कुन्थनो लामा खालायजिदा आबाहायसिदा आसब प्रब्लेम के जों जे हर सार जे रुगि खालामनानै आबनि बिसेसिनि आसल मुलके बिपद गाबो का तोनि समस्या तो कर ताबो गोसखाङो दंखुआ आगिनि जे कासाखुआ आबनि समस्या कांके आबो नि बागै जों हास्ते हाबनो गयो जे जिनि प्रब्लेम नि बागै आमनि इसा हामुंथं नै आंहा जते साथा नकले और परिवारले कयटा दंना नक तर प्राय साना थाका 27 परिवार 27 जबो हारुंबाय के प्राय 30 रकायनिटा आबाहायता नि सिनिमुं आनि सिनिमुं के बिशकुमार देवबर्मा ओकामिनि मनिथा कारम नंनि जे गामिनि लामा लाहाराव खामिया जिराय खनायराव रुंनो रगो बाहाय थांलाय दं हाय गोबा सा खामियाराव प्रब्लेम रखं खांखो बाहाय गारि गुरा बाराव दाय दं आब किसे बक्सै सिनारो खामिया जाया हंगे तो जों बहुत बिबर नांगौ बरक तो बनाबो वाइन तैना रेखे वाइन बासिमा तुलायो तो जो इछलिंगो थाङै गारि मा गालायो ता ए आं लामा बकरै जे फास्टे आगि आपिएफ टेकनै हाफांसा अखाफोर वाइन लामा सानलायबा आफ्राव लामा मा फाया फायका हनो फाया ता के फास्ट के सिपिएम नामालो बस थांगा आफोरबो फाया के ताबो के प्रमोट हानि फायलायबा तागो सानलाय दंलाय जे लामा तागो सरकार खुसि खाया कोसनो लामान बागता एने बोसोराव खानरो जे और एस्टिमेट दक खायमानिला अब एस्टिमेट खायमाके प्राय 9 बोसोर का खाना है मा दं 9 बोसोर ताकसक जरा कोनो सुकुं जायगा फायदे नाय फाय जे आफोर जे फेमिलि ताय के फाय जे नाय फेलिया एमले रक नंग पाराव जखनते बुट नि बसकांगो जोंनो बुट दुदि नै नंग पाराव हादा हापाय आफोर के बले हादा हापाय मीटिंग रो खायपेयो करखनै सामने इलेक्शन नि हनै बरन निनि नक किजिक दंगो हाय किजिक दं हन साबाय ताफोर के बो एमले रक हापाय इलेक्शन बसकांगो तो यांग को सासे बुङो